खुलुमबाय लोगोफोर खायसे मानसिफोरा आरोना लोगोफोर आं बयखौबो बुङाखै दै जास्ट माखासे मानसिफोरा आरोना बिसोरो जोंनि भिडिअ'आव फैनानै गुबुननि भिडिअ'खौ लानानै जोंनि भिडिअ'जों कम्पेयार खालामफैयो आरोना रुजुफैयो जोंनि भिडिअ'खौ स' बिथांमोननिसिम जोंनिफ्राय गुरै खावलायनाय आरोना माने गुबुननि भिडिअ'खौ लानानै जोंनि भिडिअ'जों कम्पेयार खालामनो नाङा आरोना अननानै मानो होनोबा जोङो गुबुननिजों सेम भिडिअ बानायखाया जास्ट जोंना भिडिअ'फोरा आलादा जाखायो आरो बेवहाय कमना मा दं होनोबा मोनसेल' जिनिसा कमन दङ जाय एपजों कार्टुन बानायो बे एपआल' सेम आरो मानो होनोबा जों रावजोंबो कम्पिटिसन खालामाखै आरो बे कार्टुन बानायग्रा एपआथ' बयनिबो थाखाय एभेलेबेलखा जाय नोंथांमोनाबो जुदि कार्टुन बानायनो इन्टारेस्टेड दङब्ला नोंथांमोनाबो इउज खालामबानो जाबाय भिडिअ'खौ नायनाय नायियाबोथ' बेथ' गावबागावनि गोसोसो नङा होनबा जाय नोंथांमोना नायनो मोजां मोनो नायबानो जाबाय आरो नोंथांमोना जायनिखौ नायनो मोजां मोनो बिथांमोननिखौ नायबानो जाबाय जेबो नङा बेबायदि रुजुफैनोल' नाङा आरोना गुबुननि भिडिअ'खौ लानानै जुदि माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला भिडिअ'आव माबाफोर मिस्टेक नुदोंब्ला बुं आरोना जेन'बा मिस्टेकफोर नुदोंब्ला मिस्टेकफोरखौ खोन्था जाहाथे मिस्टेकफोरखौ जोङो मोजां खालामफिननो हायो जोङो जाखिनि रोंगौ बेखौनो जोङो आउन क्रिएसनजों बानायो आरो जोङो गावबागावनि साननायजों बानायो जोङो रावनिजोंबो सेम बानाया जास्ट खालि बेयो कार्टुन बानायग्रा एपआल' सेम आरोना गुबुननिजों आरो जोंनिजोंथ' सेम जाखानायानो नङाना मानो होनोबा जोंनिया आलादा जाखायो नोंथांमोना जुदि जोंनिखौ नायनो मोजां मोनाबा नायाबानो जाबाय आरो जायनिखौ नायनो मोजां मोनो बिथांमोननिखौनो नायबाय थाबानो जाबाय जोंथ' नायथारनोबो थिना जोंनिखौ जोंनि चेनेलावबो भिजिट खालामाबानो जाबाय जोंनि भिडिअसफोरखौ इगनर खालामबानो जाबाय जोबथारनायाव आं बेखौनो बुंनो सानदों आरोना जुदि सोरखौबा थुलुंगा होनो हायाबा डिमटिभेटबो खालामनो नाङा आरोना एसेबां मानि बेनो आरो बे एपना केरेक्टारफोरा कार्टुनफोरा सेमानो जाखायो आरो बेबायदिनो नोंथांमोनाबो डाउनलड खालामनानै नायबानो जाबाय जोंनि थाखाय जाखिनि बिथांमोना जोंनि भिडिअसखौ नायो बा मोजां मोनो स' बिथांमोनानो जोंनि थाखाय थोजासे बर'सा नोंबो माबा मोनसे बुंदो औ लोगोफोर जाय नोंथांमोना जोंनि भिडिअसखौ नायो मोजां मोनो लाइक खालामो नोंथांमोननिसिम जोंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय Love you all